Hey लोगोफोर माबोरै दङ नोंथांमोना आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ जोंबो मोजाङैनो दङ दा दिनैथ' नोंथांमोना बे भिडिअनि थाम्बनेलखौ नुनानै गम मोनदोंनो दिनै माने स्पेशल डे आंनि थाखाय आरो दिनै आंनि माने जोनोम सान बार्थडे दिनै दा ओंखायनोथ' हासबेन्डआ दिनै बार्थडेबाबोथ' दिनै उइकेन्ड नङा नालाय ओंखायनो हासबेन्डआ अफिस दङ बे अफिसाव थांदों फुङावनो संनानै जाहोनानै फाथायहरबाय लाना टिफिन जेरैबायदि नर्मेल डे बायदिनो आरो सानफ्रोमबोनि रुटिनखौ खालामनानै दा दिनै जोङो सानैजों आरो रावबोथ' जोंहा बेवहाय गैया दा सिटुवेसनाबो जेनेबा बेबायदि ओंखायनो जोङो लोगोफोरखौबो लिंनो हाया ओंखायनो जों सानदों आरो जेखि जायाथ' जोनोम सान बा बार्थडे बा स्पेशल डे बोसोराव माने सानसेल' फैयोना दा ओंखायनो जों सानैजों आरो सेलिब्रेट खालामगोन आरो दा बे अफिसनिफ्राय फैनायनि उनाव आरो दाथ' बेलासि जाबाय दिनै फुंनिफ्रायनो अखा हागासिनो दिनै हासबेन्डआ अफिसाव रेइनकट गानना थांनांदों आरो पुरा अखा दिनै सानसे माने कन्टिनिउ अखा ओंखायनो आं दिनै जिबो सुनो हायाखिसै बिदिनो आरो आंना बार्थडेखाय मा थान्दा खालामना होदों आरो इसोराबो माने ब्लेसिंस होदों आरो बे अख्रांनिफ्राय दै गोलैदों आरो संनायफोरखौ रेडि खालामना दोनखानांगोन ना अब्लासो सेलिब्रेट खालामनो हागोन ना मोजाङै फैनायनि उनाव ओंखायनो लोगोफोर दाथ' बेलासि जाबायानो आरो दा बेलासि जाबायनो ओंखायनो संनायफोरखौ संहैनोसै आरो थ'द' लोगोफोर आंजों दिनैनि स्पेसियलानो जाबाय नैबे अमा बेदरखौ सुना लाखाबाय आं बेखौ संगोन आरो लाइ बिलाइजों संगोन लाइ बिलाइ आरो आलु इदि होनानै ओमफ्राय बिथिं दालि बयल खालामबाय कुकाराव दालि संगोन ओमफ्राय भिन्दि फ्राय खालामगोन केक अर्डार होदोंमोन अनलाइनाव डिलिभारि होफैबाय दा हासबेन्डआ फैबासो बेखौ काटिं खालामगोन आरो दिनै बे भ्लगखौ बानायदोंबाबो आरो नोंथांमोना खोमा बेखौ साननैनि उनावसो आंनि बार्थडेनि साननै उनावसो खोमा नुनो हागौ आरो बेखौ पुरा गोदौगासिनो आं बिदि अमा संनो मोनबासो जि मोजां मोनो जेखि जायाथ' अमायानो जोंनि बर'फोरनि एकदम आंगोनि एकदम बिखा बिख्लोजों सोमोन्दो थानाय मोनसे मा बेदर नङा होमबा लोगोफोर न'आव जेसेबां दाउ थाबाबो जेसेबां दाउ बेदर मोनजाबाबो जेसेबां ना मोनजाबाबो अमाखौ माने मोनजायैसिम गोसोआ बोरैबा मोनबाय थायो आरो लाइ बिलाइबो आं मिक्स होनो हाबाय आरो नैबे ओमफ्राय नैबेथिं लोगोफोर ओरैनो खिर बानायदों पुरा गथा नांना दंना क्रिम सा लेयार बायदि जाना दङ आरो गाइस लुक एट दिस फाइनेल लुक अफ अमा बेदर नै माबायदि नुदों लोगोफोर ओरैनो पुरा थावानो थाव अमाया माने एसे बारा थाव दङमोन नालाय ओंखायनो पुरा थाव ओंखारदों दै होबाबो आरो ओरै मोनफैबाय अफिसनिफ्राय सानसे माने अखा हादों थांनायावबो सियै थांदों फैनायाव जास्ट बासिबाय आरो लोगोफोर बिथांखौ माने डिउटियाव लगायना होदों डिउटि माने आंनि बार्थडे आं आरो बेलुनखौ फुलायगोन नामा आरो आंहा एरैबा हाखाया बेलुन बिदि गिदिर खालामनो हाया आरो बोलो नांगौ जायोना आं ओंखाम संनानै सब रेडि खालामना दोनखाबाय इनार्जिया थांबाय दा केक काटिं खालामनांगोन ना एसे देलायनानै दख'ना गाननानै ना लोगोफोर बे दख'ना गाननायसिम देलायनायसिम एसे इनार्जिखौ दोननोसै जानोबो नांगोन ना एफा गोथाव संदों आं लोगोफोर प्रिपारेसन जाबाय केकखौ इथिं साजायबाय बिसा आरो बिलुनफोरखौबो खाबाय इथिं खाना होदों आरो बारा एफा डेक'रेसन खालामाखै ना सिम्पोल खालामदों आरो सिम्पोलै खालामदों आरो सब प्रिपारेसन जाबाय दा फोजोबनो होनोसै आरो आं दिनैनि थाखाय आरो बार्थडे गार्ल आरो केक खानोसै लोगोफोर नोंथांमोनाबो जोंजों थाफाबानो जाबाय आरो जिहेतु जोंनाथ' रावबो मानसि गैयाना जों सानैल' ओंखायनो नोंथांमोनाबो जोंजों थाफाबानो जाबाय आरो दिनै उइकनि गेजेराव ना बेनिखायनो लोगोफोराबो लिंनो हायासै आरो खारन सबानो अफिस दङ ना बेनिखायनो एकदम सिम्पोलै खालामदों आरो एबार दे Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Haina, happy birthday to you. Happy birthday to me, happy birthday to me. Rồi, ăn cái dao cái gì cơ? Happy birthday. Thank you so much, lover.
थेंक इउ टु माय हासबेन्ड एन्ड आफा बोराइ बाथौनिसिमबो रोजा रोजा साबायखर आरो आंनि जोनोमगिरि आइ आफामोननिसिमबो रोजा रोजा साबायखर बिथांमोना जोनोम होआबाथ' बे बुहुमाव फैनाय नङामोन ना दा आरो थुख्रासो जाना नायनोसै जिहेतु रावबो जाग्रा मानसि गैया ना लोगोफोर जों सानैल' ओंखायनो आरो मोजां ना बेरेबा केक जानो मोजां मोना दिनै जों मोजां मोनदों मोजां लोगोफोर दाखालि मेन गिफ्टखौथ' होबायनो ना दिनै टेम्परारि गिफ्टखौ आरो खेबसे होनोसै हेपि बार्थडे थेंक इउ सो माच नैबेखौ आरो दाख्लैखौ होबाय पेन्डेन्टखौ दिनै आरोखौ आरो बे टेम्परारि गिफ्ट आरो मेन गिफ्टआथ' दाखालिनो मोनफैदोंमोन ना नैबे जाबाय रजनीगन्धा ओमफ्राय नैबे गलाब मोजां मोननायनिसिम गोजा गलाब थेंक इउ सो माच जों अर्डार होदोंमोन पाइनएपल केक जे पाइनएपल दङ ना जाना नायनोसै दा आंबो जानो मोजां ना पाइनएपला मोजां गोदै बहा मोनो गोदै पाइनएपल बिराद मोनानो लोगोफोर जानोसै नैबे बेहाय बिदि गोदै पाइनएपल मोनखाया आरो माब्रैबा बहुत गोदै सेनि होदों नामा मिथिया बेखौनो थाब जादों सेनि होदों नामा जोंना केक काटिंआ जाबाय दा जोंनि ट्रेडिसनेल जोंनि दा मेन कर्सआ स्टार्ट खालामनोसै आरो जोङो नैबे जाबाय स्टार्टार बे स्टार्टारमोन जोंनि असलि कर्सआ दा बाकिनो दोङो जोंना मेन कर्सआ बाकि दोङो दा मेन कर्सआव एटाक खालामनोसै आरो नोंथांमोनाथ' जानो हागौ नुदोंनो जा मा बानायदों दिनै दहाय आं बानायदों अमा बेदर भिन्दि फ्राय ओंखामखौ जानांगौ ओंखामखौ सुनानै कुकाराव दोनदों जास्ट गेसाव होआखै आरो स्ट'भआव बेथ' 10 मिनिट्सआवनो रेडि जागोन आरो बे टाइमसिम जोङो बेदरखौबो माहाय टेस्ट खालामना नायनोसै बेनिफ्राय आरो माबा माबि प्रिपारेसन दङ बेखौबो खालामनोसै आरो बेनिफ्राय दसे उनाव बेनिफ्राय दसे उनाव नोंथांमोनखौ लोगो मोनसिगोन आरो बे केकखौ फोजोबनो हाला दोननोसै गाबोन जागोन आरो जोंनि दिनै स्पेसियेल डिनाराव दङ बे खिर दहाय आं अफिसनिफ्राय मोनफैबानो बेखौ खुरैसो जादों आं साहादों बेनिफ्राय बेयाव अमा बेदरखौ फुदुंबाय थादों बेखौबो जागोन दा आं बेखौ खुरैसो जागोन जाना नायगोन ओंखामखौ जानबाय आरो थिं नोङो दालि आरो भिन्दि फ्राय मेन आइटेमा बेनो आरो अमा बेदर थाबा आरो बेलेगफोरखौ मोनाबाबो जागोन अमा मोनबाथाय बिराद गोजोननाय मोनो आरो दा जों आसामाव थानाय बायदि नङाना बेहाय सानफ्रोमबो अमा मोनो आरो जोंना अमा मोनबाथाय सना मोननाय बायदि जायो आरो अमा थाबा आरो बेलेग थायाबाबो जोंहा दरकार गैला आरो बेदर लाबबाय जाना नायनोसै दा आं दायो फट'फोरखौ सिलेक्ट खालामगासिनो न'आव हरनो आरो न'नि फेमिलि ग्रुपआव बिसोरो नायनो लुबैगासिनो आगै मोनो आरो बिला बिमा लाइ मैगंजों बानायदों ना माबायदि जागोन थोजागोन ना दा लोगोफोर दिनैनि बार्थडेनि थाखाय बेफोरनो आरो जिखिजाया माने मानसिनि जिउआथ' मा दिनै दङ गाबोन गैयाना जेसेबां सान थायो बेसेबांनो जों रंजानानै बा आलो गोजोनै थानांगौ आरो इन्जय खालामनांगौ मानसिनि जिउआवथ' माने एखे थायाना सानफ्रोमबोथ' बयहाबो मानसिनि जिउआव माने सुखु दुखुनि गेजेरजोंनो ओंखायनो जों जि माने टाइम बा बेफोरो फिसा फिसा ममेन्टफोरखौनो जोङो मेम'रि हिसाबै लाखिनो थाखाय आरो इन्जय खालामनांगौ आरो लोगोफोर लास्ट इयार बिनि बार्थडेआव जोङो जम्मुआवमोन जम्मुआव ट्रान्सफार नङा खामानियाव टुराव थांदोंमोन बेयाव अफिसनि टुराव बेयाव जोङो एक मास थायोमोन पुरा एक्जेक्ट 30 डेज थानानै फैदों आरो जोङो बे 30 डेजआव थानायावनो हटेल रुमावनो जोंना बार्थडे जोंना ओंखाम खुरनोसै आरो दा सब रेडि जाबाय ओंखाम जानोसै आरो नेबाय थानो हाला बहुद साननि उनाव दिनै जोङो डिनार जागोन आरो जों डिनार जाखाया ओरैनो फ्रुइट्स माबा जायो आं मबाइलखौ नायनो सोरबा मेसेज थुलुं गाबबाय थादों आंना उइस खालामनायफ्रा आंनि बार्थडेनि पार्टिखौ जानोसै सोर केटारार खोमानिफ्राय लिंदों बाजै हटेलनिफ्राय लिंहरदों केटारारखौ स्पेशली इनभाइटेड फ्रम बाजै हटेल हु इज बाजै आंसो लोगोफोर आरो गुबुन जेबो बानायाखिसै आरो जानो हानाय नङाना
हरावथ' जों बारा जायानो जोंनि ब्लाडारफ्राबो फिसा फिसा जालांबाय दा दा बारा जानो हाया जुदिबा जोंना मोदोमफ्रा गिदिर गिदिर नुनायाव थोआबो आरो जानाय ओंखाम जाया नालाय मोनायाव ओंखायनो बारा जानो हाया आरो दा ओंखायनो लोगोफोर जानोसै दा लोगोफोर दिनैनि बे बार्थडे सेलिब्रेसनखौ जों फोजोबनो नागिरदों आरो एसेयावनो बारा गोलाव खालामला खारन गाबोन आरो अफिस दङ ना बे अफिसबो दङ जानांगोन आरो उन्दुनांगोन रेस्ट लानांगोन ना आरो अफिसनिफ्राय फैनानै बिचारा रेस्टबो होआखै आं बेलुन जि खामानि एनार्जिफ्रा थांजोब्बाय खोमा सानसेथ' हायो सेलिब्रेसन ना सेलिब्रेसनाव ओरैबाबो एनार्जिया फैखायो आरो एनकारेजमेन्ट मोनो ना बेफोराव सेलिब्रेसन होनानै दा लोगोफोर दिनै जोंनि बेनो आरो सिम्पोल